मोनखौ बुंदोंमोन आंथ' मावनो हायो अदेबानि जुदि नोंसिनि गेजेराव सोरबाया जुदि आंखौ दाय होयो जे बे मानो हाबसननांगौ बियो सोर एनडिबिनि जे जोंनि एनडिबिनि माने जेंनानि खोथा बुंहैनो बिनि खोथाखौलाय जोंसो मावगोन माने बेबायदि जाबाय थायो आरोखि ओंखायनो आं बारे बारे बुंदोंमोन जे माने नोंसोर जुदि खौसे जाया आरो नोंसिनि जेंनाखौ मावनांगौ होननानै जुदि मोनसे मदाव फैया अब्लाथ' सोर भिक्टिम जानो नोंसिनि थाखाय गाबोन आंखौनो बुंगोन जे दालालि खालामदों माबा माबि खालामदों बेनि उनाव बयबो एनडिबि जायफ्रा थांदोंमोन बिथांमोना नङा बेबायदि गैथारला जोंना जोंनि खामानियावल' जानांगौ आंबाय माला रायलायामोन 1 बोसोर आगोल रायलायदोंमोन होनबाय हाब बेथ' माने बिराद गाज्रि मा रायलायामोन बिसोर खुगाजों बुंबाय नाथाय लिरनाय माइन'ट्स जेबो गैया बेनाव बिसोर बुंबाय दे सानसे फै एसेम्बलि जानाय समाव आं चिफ मिनिस्टारजों खेबसे नोंसोरखौ देखा होगोन बे दिननिफ्राय आङो साखि जानानै थागोन आरो आं बुंफाबाय थागोन आरो बे खालि बिसोर थांबाय चिफ मिनिस्टारजों मोगा मोगि खालामबाय लोगो लोगो चिफ मिनिस्टारा नाथाय बहुत रेसपन्ड होबाय बिसोरखौ नोंसिनि खामानिया थालांगासिनो दङ र' दिनै रायलायनानै लाब गैया अफिसारफोरखौ आं लाफाखानानै रायलायाबा नोंसिनि खामानिया जेबो जानाय नङा गतिके साननै सानथामनि उनावनो आं लेंहरगोन बिनाव सानसे तारिख होबाय आरो बे तारिख खालि माने बिसोरखौ लेंहरबाय बिनाव आंखौबो चिफ मिनिस्टार बुंबाय सार नों थाफायाबा जानाय नङा बे बिदिनो थागोन आं स्पिकारा बोरै थांनो बेवहाय होननानै ओमफ्राय बिनाव नङा नों फैबा जों सिएमनि चेम्बाराव नोंखौ माबानानै दोनगोन बिनि उनाव माने बिसोरो रायलायगोन गतिके बायहेरायाव माबा खालामा नोंनि थाखाय बेबायदि जों खालामगोन थेवबो नोङो फै बिनि उनाव आं खोथाखौ खोन्थानि नङाबा आद्रा जाबा दाय जालायगोन बुजिबाय बिनि उनाव आङो माने सिएमनाव बिथांमोनखौ माने थांफाबाय आंबो बिनि उनाव सिएमजों रायलायनायाव आंखौबो लेंहरबाय सिएमआ फैबायबा दे एखेलगे थानो हासिगोन बेवहाय रायलायखालि बिराद मोजां जादों जे 1 नम्बरानो जाहैबाय जे बिसोरनि केस उइड्रल आरो बे केसखौ बोखांफिननायनि थाखाय गभर्नमेन्टनिफ्राय पाब्लिक प्रसिकिउटर बेवहाय होसिगोन 1 नम्बर सासे होनो बुंबाय थादों अलरेडि खिन्थु बिसोर अलरेडि केसखौ माबा खालामबाय थाखादों मदद खालामबाय थादों मोनसेया जाहैबाय रन्जन दैमारिखौ सख'नायनि बेलायावबो बिथांमोना जेरै हागौ मददखौ होगोन आं बुंदों दा बिथांमोनखौ जे उकिलनिफ्राय मोनथिनानै ला जे रन्जन दैमारिखौ बख'नायनि बेलायाव सरकारनिफ्राय माबायदि माने मदद नांगौ उकिलनो जाय उकिला नांगासिनो दङ बे मथे जोङो खालामनानै होगोन बिनि उनाव बिसोरनि जिथु माने मा होनो एसग्रेसिया बेखौ रायलायनाय जाबाय दा बेसेबांबा 100 थिग जानानै दङ बिथांमोना जेखौ हरदों बेनि उनाव मोनसेया जाहैबाय जे साख्रि बाख्रि होनायनि बाथ्रा दा बैसो गैया दा बे बैसो गैयैफोराबो मावगोन होनदों आरो दाख्लै चिफ मिनिस्टारा बेयाव खोथा होबाय माने खैजन जागोन होनदोंमोन 500 जनसो जागोन होनदोंमोन जायफ्रा एज दं बा क्वालिफिकेसन दं बा माबा दं दा चिफ मिनिस्टारा दा लिस्टखौ बिबाय बे मथे बियो नायनो नागिरदों जे बिसोरखौ होनो आरो दा पुलिसाव जिथु रिक्रुइट जाबाय थादों बे पुलिसनिखौ चिफ मिनिस्टारा माने बुंबाय जे बेवहाय जेसेबां माने एप्लाइ खालामनाय दं बिसोरनि माबाखौ माने हर गतिके पुलिसाव बिसोरखौ माने जोङो सोनि आरो बे मथे दाख्लैहाय बिथांमोना आंनो ज' हरबाय आरो ज' हरनायखौ आङो डिजिपिनो साबमिट खालामबाय दा डिजिपिया होनदों सोरबा जुदि इन्टारभिउ माबा माबि होनायाव दिगदार जादोंबा बेखौ माने एक्सट्रायै ड्राइभ खालामगोन आरो सोरबा थालांदोंब्ला आरो सोरबा फाबा माबायाव खेलिमेलि जादोंबा एक्सट्रा एक्स एनडिबि हिसाबैबो माने लाफिनगोन आरो जुदि बिसोरनि इन्टारभिउ माबा जायाखैबा दा 2% बेबायदि माने आन्डारग्राउन्ड माने जि सारेन्डारफोर जादों बा मेन स्ट्रिमाव फैदों बिसोरखौ होनायनि थाखाय खथा दङ आरोखि दा दाख्लै बेवहायनो माने एनडिबिनि जेफोर पुलिसाव एप्लाइ खालामदों बिसोरखौ होनो होनबाय दा जेसेबां इन्टारभिउ होदों बेखौ आं बिहरदों 4 ग्रेडनि माने एनडिबिनि जि दं बेखौ चिफ मिनिस्टारनो होनाय जागोन गतिके चिफ मिनिस्टारा एक्जिस्टिंआवबो हयथ' साफा सानै स्पेसियेल बे खथाखौ बानायनानै हयथ' होनो हागौ आरो स्पेसियेल कनसिडार खालामनो हागौ बे मथे एनडिबिनि माबाया दा मोजां मोनसे पिकआपआव लाबाय नाथाय बिथांमोननि गेजेराव आरो ग्रुप जालायलायबाय दा ग्रुप जालायोब्ला सरकारा प्रब्लेम जायो जे सोरबाया रायलायबाय थानायाव सोरबाया जुदि माबा मोनसे बुंस'योबा बिसोर मावालासिनो थायो आरो जे नोंजों मानो गाज्रि मोनजानो दा प्रब्लेमा जाहैबाय एनडिबिनि गेजेराव नाथाय अफिसारा मानो बिसोर थिग नङा बिसोरनि मथे थांनाङा आरो बिसोरबो नङा जोंसो आसल बेखौ अफिसारा मानो खोनासंनो ओंखायनो अफिसारफ्रा बुंगोन मन्थ्रिया बुंगोन चिफ मिनिस्टारा बुंगोन नोंसोर आगोलावनो ज' जानानै फै आरो बे ज' जानो हायाब्ला थांबाय आरो 10 बोसोरावबो जेबो जानाय नङा ओंखायनो जि लाइनजों खारबाय थादों बेजोंनो थांनांगौ जोंनि पारपासा जानांगौ जोंनि एनडिबि बिदा फंबायफ्रा फुललि फ्रि जानांगौ खारन केसआ सासे मानसिनि जिबनखौ धंस खालामो दिनैथ' आन्दलन गैला संगठन गैला
दा जुदि बेहा केस जाबाय थायोबा कर्टआव थांनांगौ मायाव थांनांगौ थांनो हायाबा जेलाव बिनि न'खरा मा जागोन गतिके जों केस उइथड्रला जेरैखि जायाबाबो जानांगौ नांगौबा रसा नांनानैबाबो जेबो नङा बिसि फिसा लानानै थागोन नाथाय केसनि थाखाय जुदि खारखोमानाङो जेलाव जुदि थाहैनाङो बे न'खरा मा जागोन जेराव जोंनि गोरोबथायाव केसखौ बोखांनायनि बाथ्रा बुंदों बेखौ जों थाबैनो मावनानै प्रसिडिउरनि गेजेरजों सरकारा नटिफिकेसन होनानै बेखौ उथायनो हाया सरकारा जेखौ अजद गैला बेखौ कर्टआवसो सरकारनिफ्राय माबाफोर दंबावो नामा होननानै सरकारनि उकिलखौ सोङोब्ला जोंहा जेबो गैला होननानै डिसप'ज खालामनांगोन उथायनांगोन खारन बिएलटिनि केसखौ 1 बोसोरनि गेजेराव उथायजोबदोंमोन आरो बेयाव आं गावनि जे रल लादोंमोन आरोखि आंनिया जाहैबाय जोंनि सोर माने मावगोन जेन'बा बिएलटिनि बेलायाव आं मावबाय थादोंमोन गासिबो बयबो मिथिगौ बिएलटिनि एकर्ड इमप्लिमेन्टेसनाव आं मावबाय थादोंमोन आरो आंजों लोगोसे बै समनि एमएलएफ्रा बै समनि मन्थ्रिफ्रा जेब्लानो नांगौ बिथांमोना मदद होफाबाय थादोंमोन आरोखि आरो काउन्सिलनिफ्रायबो फुल्लि मदद होबाय थादोंमोन बै समाव आरोखि आंखौ आरोखि माने आं दा बुंना लानाय बायदि जायो आरोखि आं मावदोंमोन बिएलटिनि समाव एकर्ड इमप्लिमेन्टेसन आरो बिएलटिनि केस उथायनाय बेखौ आं मावदों मावनाया गासिबो मावदों खिन्थु बेवहाय सानफ्रामबो जि अफिसियेल माने खामानिफोर थालांनाय मानाय नटिफिकेसन होनाय माखौबा माने सोरजोंबा माबा मोनसे कनसाल्ट खालामनाय बेफोर खामानिखौ आङो कोअर्डिनेट खालामबाय थादोंमोन आरोखि आं मावदों होनबाथ' बे उचित नङा बे जाबाय आफाद बा जाहैबाय ज' जोंनि दैदेनगिरि नाथाय बेखौ मावनायाव आं निजे दङमोनखाय बे प्रसेसखौ आं मोनथिगौ आरोखि आरो बेखायनो आं होनबाय थादों जे दिनै अन्तत' आरोखि एनडिबिनि बेफोर प्रब्लेमफोरखौ जों सल्भ खालामनांगौ हाजार होन जायखि जेखि बुं बे एनडिबि फंबाय बिनानावफ्रा जा दाजाब्लाबो जिनि थाखाय ओंखारदोंमोन जाथिनि थाखाय ओंखारदोंमोन बिसोरनि लामाया गोरोन्थि होनब्लाबो मा होनब्लाबो नाथाय बिसोरनि जिथु साननाय हनाय मावनाय बे जाथिनि थाखाय सोरखौबा मानोबा धमकि होनानै केस गोलैदों नाथाय बिसोर जाथिनि नामाव खालामदोंमोन आरोखि बेक्तिगत स्वार्थनि थाखाय नङा बेखौ जोङो माबोरैहाय मोजाङै मोजां मेन स्ट्रिमाव लाबोदोंल' होनबाथ' जानाय नङा साभाबिक जिबन जात्रा माने मा होनो साधारन भाबै जाहाथे जिउ खुंनो हायो बेखौथ' जों खालामना होनांगोन